मा फाख्रि थें फाख्रि सिखोला आच्छा दावहारु बैयो उपेन्द्रनाथ ब्रह्म आबौ बे गारियाखौहाय मानो लाइफां बिलाइ खादों होननानै बुङोब्ला नोंसोर मिथिथ'नाय नङा आरो भिडिअ'आवहाय नोंसोर थांबाय थायोब्लासो दा लास्टआव मिथिहैगोन मा खारनाव जोङो बेखौहाय साजायदों औ नाय बेयाव साजायगासिनो दंबावो आरोबाव एकदम स्पेशल मोनसे गारियानो बिसो स्पेशल गारिया बेनो जाहैबाय आरो बेयाव मोनसे गिदिर गिफ्ट लायनो नागिरदों गंसेया फैयाखै दाबो सोरनि गंसे एकदम चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैयै नै क'क्राझार डिस्ट्रिक्ट मोनफैबाय जोङो अरनबारि गेजेराव बबेयाव दं हिनजाव गोदाना बेखौ नागिरबायगासिनो जोङो नै हाग्रा ओरैबो जेरैजोंबो जंगल बान्दर हे बान्दर उधर Siapa apa sang nih? Oh, beliau udah mau nih. Jadi deh. Dah dulu jauh dah kau menbai. Dah laran blok tanggai siang nih jauh nang kau hai. Sule, Sule. Jauh dah kau menang apa je menang kesepra? Berat kesanai menbai. Finally jeng menang apa dah ya? Langgar sih kena. Oh, jadi mission dah complete sampai dah lah. Oh. मा फाख्रि थें फाख्रि सिखोला आच्छा दावहारु बैयो उपेन्द्रनाथ ब्रह्म आबौ हिनजाव गोदान लायनाया मोनाफैबाय जोङो नै दा खयथा जागौ हरनि 8:00 बिराद गोलाव लामा हान्थियै लायबाय लानानै फैबाय दा मोनाफैबाय नै फाइनालि जों जोंनि जायगायाव मोनफैबाय खिन्थुबा मोनथ'वाखै नङा मोनहांहां जों फुंनि 8:00 8:30 ओंखारदोंमोन जोंनि जायगानिफ्राय ओमफ्राय जोङो होजोंहाय 12:00 सहैदों ओमफ्राय होजोंनि जायै लोङै जोङो 2:00 एसे बारनायनिफ्राय ओंखारदों दा नै बेलासिनि 4:30 जाफैबाय आरो मोनथ'वाखै मोनबावगोन